दोस्तों, मैं हूं आप लोग का दोस्त गमसार दैमारी। तो ये मेरा दोस्त है। क्या देख रहा है यार बाबा, देखो क्या देख रहा है वो बोले। ओ अभी मैं जहाँ हूँ अभी, ये गांव का नाम है कलाजार और ये इंटरनेशनल बॉर्डर भूटान बॉर्डर के आसपास ही होता है। तो मैं भूटान बॉर्डर भी दिखा दूंगी और आसपास में थोड़ा नज़दीक में एक नदियाँ है, वो नदियाँ को भी मैं दिखा दूंगी। कभी कभी वो नदियाँ पागल बन जाता है, बहुत बड़ा पानी आ जाता है। तो मैं थोड़ा बाद में मैं आप लोग को वो नदियाँ दिखा दूंगी, ठीक है। तो आप लोग ये देखो, ये पानी ये पहाड़ से आ रहा है, ये भूटान से आ रहा है ना, ये पानी भूटान से आ रहा है। ये देखो, ये पानी से खेती करता है हमारा इंडिया का आदमी लोग। और बॉर्डर को भी मैं दिखा दूंगी ना। आप लोग चलिए मेरा वीडियो देखते रहिए। बेरायफैदों जा रेन्डाव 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 यस नो वेरी गुड रेन्डाव रेन्डाव यस नो वेरी गुड रेन्डाव यस नो वेरी गुड। इसका नाम है रेन्डाव रेन्डाव। ये रेन्डाव अभी चिकन पका रहा है, ये देखो रेन्डाव रेन्डाव यस नो वेरी गुड। आयु आदाया मा बुंदों इंग्लिशबो रोंलायगौ होनलायनायसो माथो रेन्डाव। यहाँ में एक गाय घास खा रहा है। ये गाय को बोलता है बोरो हमारा भाषा में मोसौ। आइए चलिए हम लोग भूटान पहाड़ देख लेती हूँ आगे, चलिए। इधर क्या बोलेगा, इंटरनेशनल भूटान बॉर्डर की आसपास पहाड़ और नदियाँ दिखाने में जा रहा हूँ। आप लोग देखते रहो, आप लोग वीडियो में बने रहिए। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम। आंनि जायफोर नोंथांमोना भिउवार्स आरो जायफ्रा आंनि भिडिअ नोंथांमोना गोदान जागोन, नोंथांमोना मा खालामनांगौ, क्लिं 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 साबस्क्राइब, अके नङा होमबा। बेनो जाबाय माने जोबोद समायना जायगा। मिथिंगाखौ नोंथांमोना नायनानै गोजोननाय लानो हागोन, नङा होमबा। फै लोगोफोर, आं नोंथांमोननो माने जोंनि एसे साखाथिनि मोनसे बे नेपालि गामि आरोना। स' बिनिफ्रायनो ससे थांबावोब्ला माने भुटान हाजोखौ नुयो, इन्टारनेशनेल बर्डार दैमा दङ। ओरैबायदि नोंथांमोना माब्लाबा बेरायनो फैनो हागोन। बेखायनो आं दिनै बे ब्लग भिडिअखौ बानायनाय जादों, नङा होमबा लोगोफोर। जोबोद मोजां गामिया, ग्रोम ग्रोमनै गय बिफां लाइफां सारि सारि, नङा होमबा। ओरैबायदि समायना गय बारि बागान ग्रोम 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 आरोना। ओरैबायदि समायना जायगा। आरो गयाबो गुबुन जायगाफोरनि बायदि नङा, ओरैबायदि नै गुदिनिफ्रायनो नोगोद गिदिर गिदिर ओंखारबोखायो, फिसा फिसायानो नै नोगोद गिदिर गिदिर ओंखारबोखायो, फिसा फिसायानो। बम बम का गोरलैनिफ्रायनो। ये नदी है, ये भूटान से आता है। ये नदी से ही आदमी लोग खेत में खेती लगाता है, हाँ, खाना पकाता है, खेती लगाता है। खेती ये पानी से बन जाता है हम लोग का इधर। उदालगुरि भैरबकुंडनि साखाथियाव थानाय कालाजार गामियावहाय फैदों, नङा होमबा। जोबोद मोजां जायगाया, सोमखोर मिथिंगा जों बुंफबनाय गय बारि बागान ग्रोम ग्रोम समायना जायगा। बम्बू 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 बहुत सारा है इसमें। वो है छोटा, अभी नया नया निकल रहा है। और उधर भी है, देखो बम्बू है, बम्बू बम्बू बम्बू। और अभी इधर चलिए, वो भूटान पहाड़ देखो। और ये नदियाँ है, भूटान से निकल के आ जाता है। अभी इधर बहुत मिट्टी खा दिया, अभी देखो ये नदियाँ, वाह। वो देखो, वो पहाड़ को बोलता है दीदी बोइनी भी बोलता है। और उसका बाद टेरेनाम भी बोलता है वो पहाड़ का नाम। वो है भूटान, भूटान भूटान का पहाड़।
बेनो जाबाय माने भुटान हाजो बे बर्डार आरो ओमफ्राय बे भुटान हाजोखौ सिनखावनानै फैनाय नैबे गलन्दि दैमा उदालगुरि थांलाय फैलाय खालामो गलन्दि दैमा होननायखौ नोंसोरो दालां बारस'बाय थायो जानांगौ बे दैयानो थाङो आरोखि ना नोंथांमोना नाय बिराद गोथौलै ओंखारलांनोबो हायाना नै हा खुरख'जोब्बाय आरोना बेयाव दा नै नोंथांमोना नाय बैनो जाबाय भुटान हाजो नोंथांमोना माब्लाबा कालाजारनि साहा होननानै फैबानो जाबाय आरो देखिए ये भूटान बॉर्डर वो है भूटान पहाड़ है और ये है हमारा इंडिया इस तरफ ना इस तरफ इंडिया है तो नज़ारा अलग है बहुत अच्छा है देखने के लिए और मौसम भी बहुत ठंडा है अच्छा है इधर वेदर बहुत अच्छा होता है घास और पेड़ और सब है ना इसलिए बहुत अच्छा बनता है बम्बू भी बहुत सारा है माब्लाबा बे हाजोखौ नायनोबा नोंथांमोना उदालगुरिनिफ्राय फैनानै जेराव सपनगाव होननाय जायगा मोनो बिनिफ्राय हाबबोनांगौ कालाजार नङा होमबा बे कालाजारनि ओरै सा बाहागोआव आरोना बे आदो जोबथानाय गामि जोबथानायाव बियो कालाजारनि ना बैनो जाबाय भुटान हाजो ना वो जो पहाड़ दिखाई दे रहा है वो है भूटान पहाड़ और इस तरफ है हमारा वो बीच से मतलब इंडिया है इंडिया बॉर्डर ना और इसमें तो नदियाँ है कोई इधर अभी बॉर्डर बोलने से कोई फेंसिंग वगैरह होना चाहिए अभी नहीं है हमारा इधर लेकिन ये नदी है नदी आप लोग कभी आ सकता है आके आप लोग मज़ा ले सकता है इधर भूटान बॉर्डर का जो नज़ारा और भूटान पहाड़ आप देख सकता है ना हाजो खावख्लाबानो जाबाय थेरेनाम हाजोबो होनना बुंनाय जायो बेखौ आरो दिदी बयनीबो होनना बुङो आरो ये पहाड़ का नाम है दिदी बयनी और उसका बाद बोलता है क्या बोलता है तेरेनाम देखो कभी आ सकता है आप लोग भी ना ये बहुत बड़ा बन जाता है कभी कभी उस पारी भी गांव है उस पार वो गांव है वो तमुल का पेड़ और दिखाई दे रहा है और इस पारी आना जाना बहुत मुश्किल है जिस टाइम में पानी ज़्यादा आता है उसी टाइम में आना जाना करने के लिए आदमी लोग के लिए बहुत तकलीफ होता है नोंथांमोना माब्लाबा फैयोब्ला फैनो हागोन नङा होमबा आरो आंनाव कमेन्ट खालाम नोंथांमोना फैनोबा जायगाखौ नोंथांमोना जुदि सिनायाबो जानो हागौ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना फैनोबा माने आंखौ कन्टेक्ट खालामना फै नैबे मा बुंबावनो जमरा गुन्दाखौ लोगोफोर आं जमराजा नङालै नङा होमबा बुंफ्लांदोंसो आरोना आरो ओरै ससे थाङोब्लाथ' माने भुटाननि मेन माने फेन्सिं लागायनाय मानायखौ नुहैगौमोन आं दिन्थिहैनो हाथ'ला दिनै माब्लाबा नोंथांमोननो देखायसिगोन आरो बेयाव दानिया भुटानथिं सिगां ओरै हाबलांनो हायोमोन दाना पुलिस थायो थांनो होला आरो बिथिं मिथिबाय लोगोफोर स' आंनि ब्लग भिडिअआ दिनै बेसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम नङा होमबा लोगोफोर मिथिंगाखौ मोजां मोनना मोना लोगोफोर सोमखोर मिथिंगाखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला फैनानै गोजोननाय लाफैनो हागोन मिथिंगाखौ नायफैनो हागोन हा ओरैबायदि मोजां गामि बेजों ग्रोम ग्रोम हा ओरैबायदि समायना ना ओरैबायदि मोजां नाङो माने गोसोआ गोजोननाय मोनो आरोना बेजों फैनानै थान्दा आरो नैबे जिथु दै बोहैबोबाय थादोंना बे दै बोहैबोबाय थानाया माने आरो माबानि भुटाननिसो बेखौ जावनासो लाबोदों दे लोगोफोर बिदिब्ला बाय बाय नङा होमबा आं आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लाबाय नङा होमबा आयौ दै बारनांसिगोन नै गालायनांसिगोन एसे लंपेन्ट सिनाया जेबो नङालै ने नोंथांमोना आंनि एसेखिनि खस्थ' खालामनायखौथ' एसे अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामखादोंआनोसै दे लोगोफोर बाय बाय दिनै आंनि ब्लगखौ बेसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर आरो फैबाय थानाय समफ्राव आं नोंथांमोननो माबा माबि मोजां खोन्थानो हायोब्ला दिखा दूंगी और नेक्स्ट वीडियो में बने रहिए नेक्स्ट वीडियो में मैं आ रहा हूँ
हा गुबुन मोनसे भिडिअ गाबोन फैलायनोसै नङा होमबा दिनैनि ब्लगखौ बेसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर